Monggo Sadon Watia. 533. 533. Tadi asik kita phone berburu man. Sir bahaya kah fast food ruinnya taklay edisio lukurung tamu nih sanang tu. Balai hambai 3-6 তারিখ এপ্রিল 2021 ত্রিপুরা সশস্ত্র জেলা পরিষদনি ইলেকশন আর ইলেকশন নামনানি থাংতানিও সিনি 22 নং কাথলিয়া মির্জা রাজাপুরনি অঙ্গৈ আইপিএ তিনঙ্গৈ পাতাইনাই आं शुक्लाचरण वातिया आं बुथ दिखा बलायखाना तंथागो आंनि लोकेल पोलिंग स्टेशनाव बलायखाना भोटार तंथागजाक भोट होनानै बागै देखा खालायो जोंनि कनफिडेन्स दङ जोंनि 22 नं काथलिया मिर्जा राजापुरा 8 जन प्रार्थी दंमोन बे सिङाव जों आइपिएफटिनो गोबां भोट बाय कप्लायंनाय आइपिएफटिना कासनानि बागै गोबां षड़यन्त्र नाजाक दङ जास्ट जेमन फर एग्जाम्पल 2018 विधानसभा सिगाङाव CPM नि पताकाते खासिग्लायनाय 2018 नि परे गांकाय आइपिएफटि बाक्सा फाइका आइपिएफटि परते इसा बीजेपी थांका तेविसा कांग्रेस थांका तेविसा हाय बियां बियां थांका अमा हाय बर रखनि कोनो पार्मानेंट बरंनि कोनो प्लेटफर्म करे पार्मानेंट कोनो बरंनि पार्टी करे अमा हाय बर रक किछु बरक उसकानि मलक हायगा किछु बरक बरंनि थानिगो सुदु इलेक्शन फाइका बिजनेस खालायै भोट बासाबै पदरफोर बरंना हैरानि खायनानि बागै जे षड़यन्त्र नामाने आबो पाब्लिकनो आबो बिचार खायनाय एवं 22 नं काथलिया मिर्जा राजापुरनि एभ्रि भोटारनि मकलनि मुक्ति हुइमानानि मतन कोनो अर कैंडिडेट करे एकमात्र आइपिएफटिनो आबनि बागै आं बेलायखाना तंथागो बेलायखाना भोटारखनो जतनना हामबाय मारिबो जों दिनै सापुंथिनि जत भोटारखनो कोनो बिभ्रान्त अंगियातै जतन पिचफुली भाबे भोट होनानि बागै बा पिचफुली भाबे भोट होनानि थांतानिबो जतन कपारेट खायनानि बागै एभ्रि निनि भोटार्स तै प्रशासनिक तरफ थेकेबो साहाय्य खायनानि बागै आं अन बिहाफ अफ आइपिएफटिनि 22 नं काथलिया मिर्जा राजापुरनि कैंडिडेट अंगै आं जत भोटारना आं रिक्वेस्ट खायो तै प्रशासनिक जरा दायित्व दंनाय बरंनाबो आं रिक्वेस्ट खायो तै एभ्रि जे इलेक्शन माने जराबो एभ्रि जरा प्रशासनिक जरा ड्यूटी दंनाय पोलिंग ऑफिसर हेकाबा प्रिसाइडिंग ऑफिसर हेकाबा रिटर्निंग ऑफिसर हेकाबा ऑब्जर्वर एभ्रि एमप्लॉय ना बहायनो आं कपारेट खायनानि बागै जतनना आं हामबल रिक्वेस्ट खायो।